बर'फ्रा शंकरदेवनि शंकरी धोरोमाव एसिमिलेशन जानानै हारसाफोरजों एसिमिलेशन जानानै जोबस्रांनायनि लामायावमोन। 19th सेन्चुरियाव माने 1920 सनसोआव आसाम कसारी जुबक सन्मिलन दाना जाबाय आसाम बर' जुबक सन्मिलननि। बिनि उनाव बेजों लोगोसे ट्राइबेल लीग 1933 आव भीमबर देउरी जादव खाख्लारि बिथांमोना ट्राइबेल लीग दानानै बे ट्राइबेलफोरनि जेंनानि सायाव बिथांमोना दाबि दैखांनो हमबाय। बिथिं गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बर'फोरखौ बा आसामखौ हिन्दुस्तानजोंबो सरजाबनाङा पाकिस्तानजोंबो सरजाबनाङा, जों हिन्दुस्तानजोंबो थाङा जों पाकिस्तानजोंबो थाङा, जोंनो आलादा हादोर नांगौ होननानै बै समाव कालीचरण ब्रह्म आरो बिनि मोनसे टीमा साइमन कमिसननि खाथियाव मेमोरेन्डाम होदोंमोन। दा बिनिफ्रायसो नेशनेलिज्म फिलिंसआ फैदों। नाथाय नेशनेलिज्मआ बै इउर'पआव सासे साइन्टिस्ट समाज बिगियानी हेगेल फार्स्टआव बे नेशनेलिज्म बे थिउरिखौ लाबोदों इउर'पनि सासे समाज बिगियानी बिथाङा हेगेल। इउर'पआवबो बिदिमोन, फिसा फिसा हादोरमोन, बे हादोरजों बै हादोरजों मोनाबानो फुंबानो अन्थाइ खुबैलायोमोन, दावहा नाङोमोन। जेब्लानाखि हेगेला नेशनेलिज्म सायाव रिसार्च खालामनानै जेब्लानाखि थेसिस लिरबाय होमबासो इउर'पनि मानसिफोरनि मेगना गेवदों आरो बिथांमोना नेशनेलिज्मनि सायाव बिथा खालामनानै गोबां हादोरखौ बिथांमोना उदांस्रि लाबोनो हादों। जोंनि खाथियावबो बांलादेश बाङालि जातीयताबादनि सायाव बिथा खालामनानै 1971 आव बांलादेश जादों। नाथाय जोंनियाव नेशनेल सेन्टिमेन्टआ नेशनेलिज्मआ बे आन्दोलन मथते बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जितु मुभमेन्ट बे समनिफ्रायसो नेशनेलिज्म आदर्शआ चिन्ता धाराया स्ट्रं जादों। दिनै बर'फ्रा कन्टिनिउ संग्राम खालामबोदों। बर' थुनलाइ आफादा जोनोम जायामोनब्ला दिनै बर'फ्रा जोबस्रांलाङोमोन। आबसुआ जोनोम जायामोनब्ला जोबस्रांलांगौमोन। एसिमिलेशन जानानै धोरोम सोलायनानै धर्मान्तरित हय जातीयान्तर माने हारिखौ सोलायनानै जोबस्रांलांगौमोन। बेबायदिनो जों जेब्लानाखि फार्स्ट एनडिपि बा बिएसएफ दादोंमोन बे समावबो बर'फोरनि अबस्थाया मोजां नङामोन। बर'फ्रा दानि जितु स्टेन्डार्डखौ मोनदों, दानि जितुनाखि लिभिं स्टेन्डार्ड जोंनि जीवन धारननि जितु मानदण्ड दिनै जेसेबां गोजौआव फैदों बे संग्रामनि गेजेरजोंसो फैदों। गतिके जोंनि संग्रामा जोबाखै, एनडिपिनि संग्रामा जोबाखै, संग्रामा कन्टिनिउ जागोन। सम लानानै जों सोलाय सोल' जागोन। जोंनि पलिसि स्ट्रेटेजिफ्रा नांनायनि टेक्टिक्सफ्रा नांनायनि टेकनिकफ्रा फर्मुलाफ्रा जों सोलायगोन। नाथाय संग्रामा नांनाया जोंना कन्टिनिउ जागोन। जों एनडिपिनि जेसेबां सोद्रोमा दङ जों समायखिरा लादों। जों समायखिरा लानानै बर' समाजनि थाखाय खामानि मावनो होनानै जों हाथियार लानानै बुलेट खुगायाव लानानै जों समायखिरा लादोंमोन। गतिके जोंनि डिउटिया जोंनि मावनांगौ खामानिया जोंनि रेसपन्सिबिलिटिया जोबाखै। गतिके जोंनि संग्रामा जों कन्टिनिउ खालामनांगोन। जों नांनायनि पलिसि स्ट्रेटेजि प्रेक्टिसफोरखौ सोलाय सोलाय जों आवगायनांगोन। बुहुमनि परिस्थितिया सानफ्रोमबो एखे थाया, सोलायबाय थायो। बर'फोरनि जितु जेंना सुस्रांनाय मोननाय बेफोर इन्टारनेशनेल इस्युजों लोब्बा दङ। इन्टारनेशनेल इस्युजों लोब्बा दङ। कारगिल दावहा जायामोनब्ला बे बिटिएडि सुक्तियाबो जानाय नङामोन। कारगिल दावहानि थाखायसो बै बे समावबो बिजेपि सरकारमोन लेंहरनानै हाग्रामाजों सुक्ति खालामदों। 1962 आव चाइनाजों दावहा जायामोनब्ला बे बर' मिडियामखौबो मोननाय नङामोन। आरो बे का आन्दोलन आसामाव जितु का आन्दोलन जादोंमोन बे का आन्दोलन जायामोनब्ला हारसाफ्रा का आन्दोलन खालामनानै आसामखौ पेरालाइज
खालामनायनि जे अबस्था खालामदोंमोन बेनि थाखायसो बर'फ्रा जाहाथे बे का आन्दलनाव माने पार्टिसिपेट खालामा का आन्दलनाव माने हेफाजाब होआ बेनि थाखाय जों रायलायनानै आसाम बे केबिनेटआ डिसिसन लानानै सेन्ट्रेलनो लेटार होदों जे बर' जेंनाखौ थाबनो सुस्रांनांगौ होननानै गतिके सम फैयो बिदिनो बै समनि सुजुगनि सद बेबहार बेखौ सद बेबहार खालामनो रोंनांगोन बेनिखाय बेबायदि मालाबा सम फैगोन इन्टारनेशनेल मोनसे इस्यु फैगोन दिनै रासियाजों इउक्रेनजों दावहा जागासिनो दङ दाख्लैबावैसो इजराइला इरानखौ गाग्लोबबाय गतिके इन्टारनेशनेल माने परिस्थिति सिचुएशन आप एन्ड डाउन जायो बेबायदि मालाबा जोंनियाव चान्स फैगोन सुबिदा फैगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ भारत सरकारा बर'फोरखौ मिथिखायो जे नर्थ इस्ट इन्डियायाव सा सानजा ओनसोलाव भारतनि सा सानजा ओनसोलाव बर'फोरानो बयनिख्रुइ देरसिन मोनसे एथनिक ग्रुप गतिके जोंखौ जासिनानै फुल प्लेजेड बड'लेण्डखौबो होनो थाखाय बिथांमोना जासिनानै होनांगोन जेरै अरुणाचलखौ जासिनानै होनांदों चाइनाजों थांजानो गिनानै अरुणाचलखौ दाबो थाखा फैसा मा नांगौ जि बियो बेखौनो हरो मानो थाखाय चाइनाजों थांनो गिनानै जोंखौबो सानसे समाव बेबायदिनो जोंनो लेंहरनानै जासिनानै जोंनो फुल प्लेजेड बड'लेण्डखौ बिथांमोना होनांगोन बेनिखाय बै समाव जाहाथे जों इनिसियेटिभ लानो हायो स्टेप लानो हायो बेनिखाय जों गासै बर' रायजो राजा जोंनि आफादफोर जों अर्गेनाइज जाना थानांगोन वेल अर्गेनाइज वेल डिसिप्लिन जों मेनटेन खालामनांगोन वेल अर्गेनाइज जानांगोन होमबासो बै समाव जेब्लानाखि खाबु फैगोन जेब्लानाखि सुजुग फैगोन जेब्लानाखि सुबिदा फैगोन होमबासो थाबनो जों डिसिसन लानो हागोन इनिसियेटिभ लानो हागोन बेनिखाय जोंनि संग्रामा जोबाखै जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ खालि मात्र एक्स क्रिस्टियाननि थाखाय नङा बै जोंनि सोद्रोमाफ्रा मोननांगौ 4 लाखनि थाखायल' नङा बा जोंनि मुंख्लंफोरनि एक्स क्रिस्टियान मोननांगौ पारामिलिटारि फर्सआव साकरि मोननांगौ बेफोरथ' थाखासिगोनानो बेफोर थागोनानो जोंनि जितु एग्रिमेन्टआव थानाय जोंनि सुक्तियाव थानाय जितु दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामथारनांगोन सरकारा बेनि अनगायैबो जों बेखिनिल' नङा जोंनि माबाया जोंनि जितु एइम्स एन्ड अबजेक्टिभआ जोंनि मावनांगौआ जों भबिष्यतनि थाखायबो जिखुनु कारनाव जों अर्गेनाइज माने सुसंगठित वेल अर्गेनाइज जाना थाबा जों खामानि मावनो हागोन